आजिखालिनि बिहामजो गोदान-गोदानफ्रा रं नाम्बार जानाय खारगासिनो मा बुंगोन बेनि सायाव? आङो मा खालामनांगौ? इखौ मा खालामनांगौ? रायजोफोरनो मिटिं खुंहोनांगौ। रायजोफोरनो मिटिं खुंहोनांगौ आरो ना। ओमफ्राय मा खालामनांगौ मिटिं खुंनानै? मिटिं खुंनानै बुहोनांगौ। बुनांगौ ना? बुनांगौ आरो ना। ओमफ्राय नों मा मावो दा? ओमफ्राय न'आव खामानि मावो। ओमफ्राय दायो बबाव थांनो ओरैजा फै बेरायनि जोङो। दायो जोङो बेरायनो थाङि। ओमफ्राय नैबे सासे लोगो मोनदों आरो ना मोसौ लायनो नागिरदों बियो। मा नाम नोंना खोन्थादो? दानसोरां गयारि। दानसोरां गयारि आरो ना। दायो जोङो दानसोरां गयारिखौ लोगो मोनदों। दायो जोङो बैग्रि जानो थांनो नागिरदों आरो ना। ओमफ्राय बियो माने मोसौ लांनो फैदों आरो ना। बेखौ लोगो मोनदों। बेहाय जोङो कुइसन सोंबाय बेनाव। फन खालामबायना। ओमफ्राय दायो दा मा बुंगोन नोङो? आङो सेंग्राफोरा दि जुमाय लोंना खुनथेलाबायगासिनो दं थैगासिनो दं मा बुंगोन नोङो? आङो समायखिरा लागोन। समायखिरा लाहोनांगौ आरो ना। जुमाय लोंला दिनैनिफ्राय होननानै। दिनैनिफ्राय जुमाय लोंला। लोंनांला होननानै। लोंनांला होनना। ओमफ्राय नै दा बाक्सा चिराङाव थांनो नागिरदोंनो। ट्रेन टिकेट दानना बाक्सा चिराङाव। पिकनिक जाहैनो ना? पिकनिक जाहैनो नागिरदों ना सेंग्राफ्रा? सेंग्राफ्रा। ओमफ्राय मा होनगोन दा नोङो? ओमफ्राय मा होनगोन आरो? ओमफ्राय आङो मा होनगोन? ओमफ्राय दानि हाबा जागोदान हिनजावफोरा दे हाबा जागोदान हिनजावफोरा नङाब्रा नों बुंनो जाब्रा दै आं नोंनाव सोंगोन ओमफ्राय नों खोथाग्रा जादे आजिखालिनि बिहामजो गोदान-गोदानफ्रा रं नाम्बार जानाय खारगासिनो मा बुंगोन बेनि सायाव? आङो मा खालामनांगौ दा? जागासिनो दं होनना। ओमफ्राय मा खालामनांगौ बिसोरखौ दा? बिसोरखौ रायजोफोरनो मिटिं खुंहोनांगौ। रायजोफोरखौ मिटिं खुंनांगौ आरो ना। खुंनानै बुनांगौ नामा? खुंनानै बुनांगौ। दुस्थ' मावनायफोरखौ आरो ना? दुस्थ' मावनायफोरखौ। जागोन। ओमफ्राय आरो बै जेनेबा हिनजाव थाखानानै हौवाफोरा सिख्ला लायोना बेखौ मा खालामनांगौ? मा खालामनांगौ? रायजोफोरनो मिटिं खुंहोनांगौ। रायजोफोरनो मिटिं खुंहोनांगौ आरो ना। ओमफ्राय मा खालामनांगौ मिटिं खुंनानै? मिटिं खुंनानै बुहोनांगौ। बुनांगौ ना? बुनांगौ आरो ना? आदसा बिदिसो आरोना खानिया। जारला जागोनलै। दायो आं बे भिडिअखौ सोरनो हरनांगौ? दायो बे भिडिअखौ बेसगुरिनि सेंग्रानो। बेसगुरिनि सेंग्राफोरनो? बेसगुरिनि सेंग्राफोरनो। ओमफ्राय आरो सोरनो देखायबावनांगौ बे भिडिअखौ? बेसगुरिनि सेंग्राफोरनो। ओमफ्राय बेनि अनगा आरो नोंनि गोसोथोनायनो देखायनांगौ ना नाङा? गोसोथोनानै देखायनांगौ। देखायनांगौ आरो ना। मा नाम नोंना गोसोथोनाय नामा? सनिता। सनिता ना सनिया? सनिता माबा बाक्सानि। सनिता बाक्सानि? आदसा बियो मा मावो जेनेबा? सनिताया खामानि मावो। खामानि मावो आरो मा खामानि मावो? थोरसि लथा सुनाय। थोरसि लथा सुनाय आरो ना माने न'खरनि खामानि ओरैनो मावो आरो ना। ओमफ्य लेखा फरायगोन ना फराया बियो? लेखा फरायो। लेखा फरायो? बेसे थाखोआव फरायो बियो? कलेजाव फरायो आरो ना। आदसा ओमफ्राय नोंनि गार्लफ्रेन्डआ बहानि होनदोंमोन? बाक्सानि आरो ना बेना गार्लफ्रेन्डआ सनितानो सोरबा? आदसा बिदिसो ओमफ्राय बे भिडिअखौ आं दायो सोरनो हरनांगौ होनदोंमोन दानि? भिडिअखौ बालिगरा सेंग्रानो। बालिगरानि सेंग्राफोरनो? बालिगरानि सेंग्राफोरनो हरनांगौ। बिसोर देखायनांगौ आरो ना? बिसोर सिनायो नामा नोंखौ? सिनायोना मा होननानै सिनायो? मा मुंजों नोंखौ? मा नाम होननानै सिनायो नोंखौ? दानसोरां होनना। दानसोरां होननानै नोंनि नामा दानसोरां आरो ना? आंनि नामा दानसोरां। दानसोरां गयारि नै। दानसोरां गयारि। दानसोरां गयारि बेनि नामा? दायो बेखौ सोर सिनायो कमेन्ट हर गाइस। कमेन्ट हरबानो जाबाय। कमेन्ट हरबानो जाबाय। मा बुंगोन दा नोङो? कमेन्ट हरनांगौ ना हरनाङा? कमेन्ट हरनांगौ। भिडिअखौ मा खालामनांगौ? लाइक खालामनांगौ ना शेयार खालामनांगौ बुंलाय? लाइक खालामनांगौ। लाइक खालामनांगौ ओमफ्राय शेयार खालामनांगौ ना? शेयार खालामनांगौ। शेयारबो खालामनांगौ? ओमफ्राय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ ना? चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ। चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनांगौ? ओमफ्राय आरो मा खालामनांगौ? ओमफ्राय आरो मा खालामनांगौ? मिथिगोना मिथिला नों? मिथियाबा मिथिया? मिथियो। आरो मा खालामनांगौ? ओमफ्राय सापर्ट खालामनांगौ ना नाङा? सापर्ट खालामनांगौ। ओमफ्राय दायो जोङो मा खालामनो फैदों बेवहाय? बैग्रि जानो आरो ना? आदसा नै दायो गाइस जोङो बैग्रि जानो फैदों बेवहाय नै। बे बैग्रि गोजा आरोना बिफाङा ओइथिंब्राव ओइनि गोजायनो ओइना गोदैथार बेनाबो गोदैमोन। दायो जों बैग्रि जानो फैदों। बिथिंजाय जोङो दानसोरांखौ लोगो मोनबाय। नों दायो मायाव थांगोन? मोसौ नागिरनो फैदों? मोसौ नागिरनो।
आच्छा ओमफ्राय दायो बैग्रि जागोन जाया नोङो जागोन जालांसै ना बैग्रि आच्छा दायो जोङो बैग्रि जालांसै आरोना गाइस बेखौ लोगो मोननानै जा मिनिबाय बेजों रायज्लायबाय दानसोरां गयारि आरोना बेनि नामा नै जों गामि खाथिनिनो बेखौ लोगो मोनबाय एक्सुवेलि आसोला गाजा रायलायो दानसोरां दानसोरां नों बेसेसो फरायनायलै आङो क्लास 8 क्लास 8 सिम ओइ गोरलैसो गोमोन सानसेनिखौ जादों फारसेया गेसाव क्लास बेसेसो फरायनाय होनदों नोङो आङो क्लास 8 सिम क्लास 8 सिम मा स्कुलाव फरायनायमोन आङो ओइ माबायाव बैकुन्ठपुरावसो बैकुन्ठपुराव बिथिं दङ बैकुन्ठपुरा ओइ साइडखै बिथिंजाय ओरैजाय बिथिंजाय दं आरोना बैकुन्ठपुरा नंगौना नङालै नंगौ थगायदिसो खोमा गावा जों गामि गोजान जों गामिनि गोजान जायो नोंसोर गामिनि गोजान जायो आरोना बैकुन्ठपुर होननायाव आच्छा माजों थाङोमोन ओमफ्राय नोङो बैकुन्ठपुराव गारिजों थांनानै फरायोमोन गारिजों थांना फरायहैयो गारिजों आच्छा बर'जों फरायोना इंलिसजों फरायोमोनलाय हारसाजोंसो फरायोमोन आरोना मोजाङानो ओमफ्राय नों फरायनो गारबाय दायो फरायनायखौ गारथ'बाय बेसे गोबाव जाखो गोबाव जाबाय एसे गोबाव जाबायना गोसोआव दंना गैया गोसोआव दं बेसेसिम ओरैनो खै बोसोर जाखो गारनाया बोसोरसे जाबायना बोसोरसेल' जादोंआनो नोंखौ माथो गोदोनिफ्रायनो स्कुल थांनो नुवाखै आङो उन्दैनिफ्रायनो थाङाखै माने स्कुलाव उन्दैनिफ्राय थांदोंमोन ना उन्दैयाव थाङोमोन आरोना देरनानै थांला आच्छा नोंना ओमफ्राय मोसौआव बिथिं दा ओरैजाय मोसौ फैगोन ना फैयाखै ओइ थांबाय खोमा नोंना माथो मोसौआ बैनो मोसौआ थांबाय खोमा ओरैजायसो नों सिनायगोन ना सिनाया नोंनि मोसौखौ सिनायोना माबेसे दं नोंसोरना मोसौआ मानैल' मानैना माथाम जाबाय मोसौ गाय आच्छा माथाम दंनो बेना मोसौआ नों गुमबाय थायो आरोना नों न'आव मा मावो मा खामानि मावो जेनेबा नोङो देलाय खोथालाय न'आव बन सिनो रायजोफोरनो खोथा नै रायजोफोरा नोंखौ नायगासिनो दं आरोना आंनाव इउटुब चेनेल दङ ओमफ्राय दायो रायजोफोरा नोंखौ नायगासिनो दं नों दा मा खोथागोन दे नों न'आव मा मावो थानानै ओरैनो न'आव थानानै आङो बन सिनो न'आव खामानि मावो ओमफ्राय आरो मा मावो नों ओरैनो न'आव थानानै लंपेन्ट गस्ला सुयो थोरसिफोर सुगोन सुवा नोङो न'आव थोरसिफोर सुयो सुनो होबा सुयो आरोना न'आव रावबो गैयाबा सुयो आरोना ओमफ्राय आरो जेबो मावला आङो नोंथ' सेरेब बोयोना सेरेब बोयो फायखारिनि सेरेब होयो आरोना फायखारिनि साइकेल लानानै सेरेब होयो बियो सेरेबबो होयो आरोना सेरेब ओरैनो सानसेयाव बेसे सावो सेरेब सानसेयाव गिलानसे सावो गिलानसेल' आरोना सानफ्रोमबोथ' सावा मालाबा सावो आरोना बियो बिसा बिमाया सावो ओमफ्राय बियो हैनो थाङो आरोना बेफारनो बिराद फैसाबो खामायो बियो बिराद खस्थ' खामानि मावो आरोना खस्थ' खामानि मावो दाना खस्थ' खामानि मावो बेस्रा बिराद खस्थ' खामानि मावो बियो दायो जों बैग्रि जानो फैदों गाइस बैग्रि जानो लाग्रोनि जोङो जाबायलै ना रायजोफोरखौ मा होनगोन दा नोङो रायजोफोरखौ खुलुमहरदो दे खनसे खुलुमनो हागोन ना नोङो खुलुमनो हायो खुलुमहर दे हेलौ रायजोफोर खुलुमबाय आंनि मुङा दानसोरां खुलुमबाय हेलौ खुलुमबाय रायजोफोर हेलौ खुलुमबाय रायजोफोर दायो गाइस जोङो बैग्रि जाखांबाय आरोना ओमफ्राय दायो बे भिडिअखौ हगारनांगोन ना भिडिअखौ हगारनांगौ आरोना मानसि रायजोफोरनो देखायनांगौ नों नायगोन नाया आं नायगोन नोंना मबाइल दंना गैया ओमफ्राय मबाइल गैया बायनांगोनसो ओरैनो न'खराव रावनावबो गैया नामा नोंसोर न'खराव साथामना दं साथाम दङ आरोना ओमफ्राय आंना गैया साथामना साब्रै नोंसा साथाम नोंसा आब'थ' दङ ना हाबा जाहैबाय आब'आ हाबा जायाखैना दङ आरोना दाबो होमबाथ' साब्रै फंबाया नोंसिना अबाव थायो साब्रै सासेया ओमफ्राय फैलाय दानसां नोंसिना फंबाया अबाव थायो होनदो फंबाया अबाव थायो होनदो उदालगुरियाव मा खालामो फरायनो थायो उदालगुरियाव फरायनो थायो आच्छा बे मबाइल लागोनलाय ओमफ्राय लायो होमबाथ' बेबो नायगोन बे भिडिअखौ ओमफ्राय दा मा खालामनांगौ लाइक खालामनांगौ भिडिअखौ लाइक खालामनांगौ आं मोजाङैनो दं होननानै बुङो आं मोजाङैनो दं आच्छा दायो मोजाङैनो दं आरोना बियो मोसौ लांनो फैदों नै बे आंखौ लोगो मोनबाय बे आं एसे भिडिअ लाबाय आरोना दे दायो बैग्रि बुसिदों नामा नोङो दा मोसौ नागिरना थांसै दा मोननाय नङा मोननाय नङाथ' आरो दा मोसौ गोमाबाबो रायजागोन नोङो नोंसाजो थांदो दै बाय बाय लाहरलाय दायो मोसौ नागिरसै नोङो
फैया हारसिं फैया नोंसिना मोसौआ लायबासो फैयो माथो मोसौखौ नुहराखै इथिं गैया खोमा ओइ नै मोसौआ बिदि थांबानो मोनगोन दे नै नै दायो थांबाय आरोना बियो नै ओइ मोसौ नागिरलांबाय बेस्रा बिसाना बिफा गैला आरोना बेखायनो बियो बिराद खस्थ'यै मावो गासै हौवासाफोरनि खामानिखौनो मावनांगौ जायो आरोना न'खर खुंनाय बायदि संसार जानाय बायदि बिराद खामानि मावनांगौ आरोना बियो खस्थ' खामानिबाबो एक्सुवेलि रायलायनाया बोरैबा रायलायो बियो बिसिना गैला बिफाया गैला बेखायनो सब खामानिखौ मावनांगौ जायो आरोना